खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामाव आयेन बेरेखायै थाफैनाय बांलादेशिफोरखौ बांलादेश हादरसिम एंगार हरनाय जाबाय नाथाय बांलादेशनि सुबुंफ्राबो बजबनो राजि गैया भारतनिफ्राय दैथायहरजानाय बांलादेशिफोरखौ थासारिखौ सामलायनो थाखाय भारत बांलादेश सीमा मानकाचाराव गुलि गावनाय जाथाय आसामाव आयेन बेरेखायै थाफैनाय 2000नि गोबांखौ सन्देह खालामनानै हमनाय जादोंमोन आरो बिथांमोननि डकुमेन्ट बा फोरमान बिलाइनि सायाव नायबिजिरनाय जादोंमोन बेनि मादाव 14 बांलादेशिखौ इन्डिया बांलादेश सीमा मानकाचाराव थानाय नो मेन्स लेन्डआव एंगारनानै हरदों BSFआ नाथाय बांलादेशनि सीमायाव थानाय सुबुंफोरा बांलादेशआव हाबनो होआखै हेंथा होदों जेराव गोबां दुंहाव थासारि जादों उनाव थासारिखौ सामलायनो थाखाय गुलिबो गावनो गोनां जादों जोबनायाव बांलादेशनि बर्डार गार्ड बांलादेश BJPआ 14खौ एरेस्ट खालामदों भारतनिफ्राय बांलादेशआव दैथायहरजानाय 14नि मादाव सासेया गावखौनो नंगुबै भारतनि थागिबि होननानै दाबि खालामदों आरो गाव गुदि फरायसालिनि सासे फोरोंगिरि होननानै फोरमायथिदों मुङा खायरुल इस्लाम 23 अक्ट'आवनो गवालपारानि डिटेनसन केम्पआव लाबोदों जेराव गोबां बुदों होननानै फोरमायथिदों खायरुल इस्लामा आरो सासे फोरोंगिरिखौ मान होआलासे सिखाव बायदि खानानै लाबोदों होननानैबो फोरमायथिदों दा खायरुल इस्लामखौ बांलादेश फारसे दैथायहरनाय जाबाय आरो बांलादेशनि BJPआ 14 बांलादेशिफोरखौ एरेस्ट खालामबाय जायखौ भारतनिफ्राय दैथायहरनाय जादोंमोन BJPआ गावनि रावखौ सोलायबाय BTC बिसायख'थिया खाथियाव सौफैनाय लोगो लोगो BJPआ बिटिआर मिशनखौ जागायजेनबाय आरो BJPनि रावखौबो सोलायनायखौ नुनो मोननाय जाबाय जेरै BJPआ BTCआव 20निफ्राय 25 मासियाव बिसायख'थि गेलेगोन प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारीनि बियाबाव बिजाथि होआ होननानै बुंदोंमोन नाथाय दा BJPआ गावनि रावखौ सोलायबाय BTCनि 40 बियाबनि मादाव 40 बियाबावबो बिजाथि फसंगोन बियो रोखा होननानै बुंथिबाय BJPनिफ्राय BJPआ बेसेबां बियाबाव गेलेनो हागोन बायदि बेनि रिपर्ट लानो थाखाय मन्त्रि MLAफोरखौ बिटिआरनि 5 जिल्लायाव बिबान होनाय जादोंमोन बे लेखायै मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा उदालगुरियाव दावबायफैदोंमोन बेनि उनावनो उदालगुरियाव बिटिआर मिशननि गिबि मावथि जथुम्मा आरो जयनिं हाबाफारिखौ खुंदों जेराव मन्त्रि पीयूष हाजरिकानिफ्राय लानानै MP दिलीप शइकिया आरो माखासे BJPनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों बे हाबाफारिनिफ्रायनो BJPआ BTC बिसायख'थिखौ लानानै केम्पेइन खालामनायखौबो जागायजेननायखौ नुनो मोननाय जादों जेरै भैरबकुन्दनिफ्राय भुटान गेटखौ गोदान महर होनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों MP दिलीप शइकिया बिथाङा 132 किल'मिटार फरलेन बानायनो थांखि लादों दरंआव रेल खारनो थाखाय जायगा बा लकेशन नायनाया जोब्बाय सिपाझार मंगलदै जानानै दलगाव डेकारगाव जों रेल थांगोन होननानै फोरमायथिदों MP दिलीप शइकिया बिथाङा बेनि अनगायैबो बड'फानि मुं लानानै राजखान्थि खालामनायनि हेंथायैबो गोख्रोङै हुमखि होदों बिथाङा बुंथिदों दि सासन बा गोहोनि थाखायल' बड'फानि मुं लानानै सोरबा जुदि आवगायबोयोब्ला बे मानसिखौ बिटिआरनि रायजो राजाफ्रा रिजेक्ट खालामगोन आरो BJPआ BTCनि 40 बियाबावबो गेलेगोन बेयो रोखा होननानै गोख्रों रावै बुंथियो MP दिलीप शइकिया बिथाङा चिराङाव लुनाय डिस्ट्रिक्ट जेला आबुं जाबाय फैगौ 21 जुनावनो बेखेवनाय जागोन चिरांनि काजलगावआव लुनाय डिस्ट्रिक्ट जेलखौ लुबाय थानाय चिरां जिल्लानि डिस्ट्रिक्ट जेलखौ नायगिदिंफैदों आसाम सरकारनिफ्राय आरो 21 जुनावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवफैनो हागौ होननानै मिथिहोदों गोदानै लुनाय डिस्ट्रिक्ट जेलखौ 65 कौटि रांजों लुनाय जादों जेराव 636 केदिफोरखौ दोननो हानायनि राहा दङ 636नि मादाव 527 रेगुलार सेल आरो 79 क्वारान्टाइन सेक्शन फैगौ 21 जुनावनो बेखौ बेखेवनायनि आसा दङ परबतझरायाव जानो गोनां थार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय रायजो राजाफ्रा हा एंगारनो राजि जायै समाव थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानै प्रमद बर' बिथांनि बिबुंथि परबतझरायाव इन्डास्ट्रि अपारेट जानायनि सिगांनो 18,000निफ्राय लानानै 20,000 खामानि मोनगोन आरो इन्डास्ट्रिया जानायनि उनाव माखासे पार्मानेन्ट पस्टआव साख्रि मोनगोन होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा जायनाखि प्रमद बर'निसिम माखासे सोंथि खालामनाय जादोंमोन साबेसे साख्रि मोनगोन आरो साख्रि होनायनि जेबो गाइडलाइन गैया होननानै बुंथिदोंमोन सालाखाथिनि थार्मेल पावार प्रजेक्टआवबो ओनसोलनि 200निफ्राय 250आबो साख्रिखौ मोननो हायाखै होननानै गोबां खोथा बुंनाय जादोंमोन आरो BTCनि 6 शेड्युलनि आयेन बायदियै हाखौ
होनाय जायाखै होननानै गोबां खोथा ओंखारदोंमोन। बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा खुगा बेखेवदों। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि BPF सोरखारनि समाव रामदेबनो 4,000 बिघा हा एंगारना होनाय जादोंमोन, जेराव साख्रिबो मोना आरो रांबो फैया। नाथाय पर्बतझारायाव जानो गोनां थार्मेल पावार प्लान्टआव 8,000निफ्राय 10,000 खामानि मोनगोन, रेभिनिउ फैगोन बा रां फैगोन, हानि खाजोना मोनगोन। बड'लेण्डनि हाया रावनियावबो थाङा, इन्डास्ट्रिया बन्द जायोब्लानो हाया जोंनियाव थाफिनगोन होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। सालाकाथि आरो बियारफिल्डनि खाथि खाला थानायफोराबो खामानि मोनदों। पर्बतझारानि थार्मेल पावार प्रजेक्टआ बेनि 2-3 गुन देरसिन, जेराव इन्डास्ट्रि अपारेट जानायनि सिगांनो 8,000निफ्राय लानानै 20,000 खामानि मोननो हागोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। गसाइगावनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रेनजेन्द्र नार्जारि बिथाङा 72 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय। गुवाहाटीनि एप'ल' देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा जोबथा हां लाबाय। बिथाङा सासे थुनलाइगिरि जानायजों लोगोसे समाज सिबियारिबोमोन आरो गाहाय फोरोंगिरिबोमोन। नाथाय बिथाङा 72 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय आरो बिथांखौ बिदाय होनो थाखाय गोबां सुबुंफ्रानो ओंखारबोदों आरो गोबां सुबुङानो बिथांखौ मान बावनानै बिदाय होदों। हादरनि दाब दाब रायजोफ्राव गोबां रोजा अखा हानाय आरो बारहुंखा बारनाय जागासिनो दं, जायनि जाहोनाव दिल्ली, मुम्बाइ, हिमाचल बेफोराव गोबां दैबाना जादों। बोथोरखौ लानानै आरोबाव सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। रेड, अरेन्ज आरो येल्ल' गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। दिल्ली, महाराष्ट्र, कर्नाटक, केराला, गवा, उत्तर प्रदेश, सोनाब बंग, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, तेलेंगाना हादरनि गासै 12 रायजोआव सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। गोबां अखा आरो बारहुंखा सारअन्थाइ गावनायजों लोगोसे दैबाना जागोननि हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। दिल्लीयाव 31 मेसिम येल्ल' एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा फैगोन होननानै सांग्रांथि होदों। ओजोंहाय हिमाचलाव गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबाना जादों आरो हाजो ओनसोल जानायनि थाखाय दैया गोबां दाहार जानायलाय गारि मटरफोरखौ बुखारनानै लांदों, न' बांफोरखौ बुखारनानै लांदों। बेबायदिनो गोबां खहा जानायखौ नुनो मोननाय जादों हिमाचलाव। दिल्ली आरो मुम्बाइआवबो दैबाना जानायखौ नुनो मोननाय जादों। थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव लामा सामाफोराव दैजों बुंफबनायखौ नुनो मोननाय जादों दिल्ली आरो मुम्बाइनि गोबां जायगाफोराव। आसामनि मुंदांखा इउटिउबार डिम्पु बरुवाजों लोगोसे मिर्दुलनि हेंथा एफआइआर होनाय जादों। दिसपुर पुलिस थानायाव इउटिउबार डिम्पु बरुवाजों लोगोसे मिर्दुलनि हेंथा एफआइआर होदों हदौ आसाम गसाइ समाजनिफ्राय। बिथांमोननि प्रमोशन भिडिअ'आव बेकग्राउन्ड मिउजिक हिसाबै गाज्रि सोदोब बाहायनायनि अजद आरो बेबायदि गाज्रि सोदोब बाहायनायजों गसाइ समाजखौ दुखु फोनांनाय जादों होननानै हदौ आसाम गसाइ समाजनिफ्राय इउटिउबार डिम्पु बरुवाजों लोगोसे मिर्दुलनि हेंथा दिसपुर पुलिस थानायाव एफआइआर होदों आरो पुलिस थानानिफ्रायबो एफआइआरखौ आजावदों आरो गुदि नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै फोरमायथिदों पुलिस बिफाननिफ्राय। गासै फुजारिखौ लाजि फोनांनाय मोनसे जाथाय। सासे दुथां फुजारिनि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादों 17 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाया। दुथां फुजारिया 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ साननै लांखारनानै बा किडनेप खालामनानै लजआव दोनदोंमोन। बेनि उनाव जिनाहारि खालामदों। उनावहाय बास स्टेन्डआव गारनानै दोनहैदों दुथां फुजारिया। कर्नाटकनि गंसे मन्दिरनि फुजारि लास्कार महाराजनि बे मुगैथाव आखुआ सोराङाव फैदों। कर्नाटकनि बेलगावआव थानाय मन्दिरनि फुजारिमोन दुथां लास्कार महाराजा। दा दुथांखौ एरेस्टबो खालामनाय जाबाय। दुथाङा 17 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाखौ साननै लांखारनानै लजआव दोनहैदोंमोन। बेनि उनाव जिनाहारि खालामनानै बास स्टेन्डआव गारनानै दोनहैदोंमोन। गासै जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो दुथां फुजारि लास्कार महाराजखौ एरेस्टबो खालामनाय जाबाय। रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' श'रुमा। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया साखा खबनै मटर साइकेल बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे सिलिं फेन गंसे मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिबो मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल आरो स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। SP 160 मडेलनि मटर साइकेल बायोब्ला 32 इन्सि LED टिभिबो मोननो हागोन। बेनि अनगायैबो एक्टिभा 110 आरो डिअ 110 मडेलखौ बायोब्ला 3000 केशबेक मोननो हागोन नोंथांमोनहा। गोरलैयैनो फाइनान्सआव मटर साइकेल नङाब्ला स्कुटिखौ मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनानैनो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा बायनो हागोन। थाबैनो नोंथांमोनहा बे खाबुखौ लानो हागोन। गोलोम बोथोरनि थाखाय काजलगावनि MMH अट' श'रुमा फोसावनाय बे अफारा
5 मेनिफ्राय जागायबाय आरो 5 जुनसिम थागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।